दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि, दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि। नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि। नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि, नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि। फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि। दङमोन आंहा बर' गार' राभा डिमासा थिफेरा, बिसोरनि राव बिदा फंबायनि। नंखाय नङामोन बियो रायजो जानाय, नंखाय नङामोन बियो रायजो खुंनाय माब्लाबा बिसोरनि। अनजालि नों आंनि आंगो जिउनि, दाहुगारसै नों मोदै दुखुनि। खिन्थादो सुबुंनो मिनिस्लु मोखाङै, आंनि जोनोमा आंनि सोलेरा आंनिल' नङामोन। अनजालि नों आंनि। बेसे गोदै बेसे सुदेम आइनि फाव, आइनि गोदै राव। गायसनफैगोन आं आइनि मुसुखा, गायसनफैगोन आं गोगोम खाम्फा बै गौरां सेराव। हाजो हाला सौसि सौसि दैमा दैसा सानस्रि सानस्रि, हाग्रा बंग्रा सौसि सौसि सान्दुं अखा नेवसि नेवसि। फैफिनगोन आं सानसे फैफिनथारगोन आं नोंनि खाथियाव नै अनजालिजों रुजु रुमु रायज्लायनो। दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि, दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि। नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि। नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि, नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि। फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि। नुदोंमोन आं मोनसे सिमां।